चिरां जिल्लायाव मोनथाम मोनब्रैसो घटना जालांबाय। 29 तारिखआव मालिबिटायाव मोनसे गरखा न'खराव सिलाइ देखायनानै फैसा लुटिनाय आरो मोनसे बर' गामियाव बर' न'खराव बेयावबो सिलाइ गावनानै माने फैसा लुटिनाय जाथाय जादों। आरो दिनै मोनायावनो मोननै जाथाय जों खोनानो मोनबाय। खुंग्रिं ओनसोलाव बारग' NLFB सोद्रोमा जायफ्रा डकाइतआव बा फैसा लुटिनायाव बाहागो दङमोन बिथांमोनखौ एनकाउन्टार खालामदों आरो पुलिसाबो जखम जादों होननानै जों मिथिनो मोनदों। आरो दुखुनांथाव भाबै किसान बाजारनि बे गामियाव मनरन्जन नार्जारिनि न'खराव सिलाइ लानानै बिथांखौ गाग्लोबनो थांदोंमोन आरो बिथांखौ गाग्लोबनो हायैनि ओंखारबोनाय समाव बिथांनि न'खरनि सासे राजा बर'नाय सासे जाखांफुनाय बर' सेंग्रा जायहा माने भबिष्यत दङमोन बिथांखौ मोगा मोगि जानायाव खर'आव गुलि गावनानै बुथारनानै थांदों। दुलाराय बर' फरायसा आफादा बे जाथायखौ गोख्रों रावजों जों सोंखारिदों आरो बे जाथायाव जायफोर दायनिगिरिफ्रा लोब्बा दङ बे लोब्बा थानाय दायनिगिरिफोरखौ आसाम सरकारनि नखर बिफान आरो पुलिस बिफाना गोख्रैनो नागिरनानै दिहुननांगौ, बिथांमोनखौ हमनांगौ आरो गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन साजा होनांगौ। खारन बिटिआरआव जि मोनसे सान्थिनि परिबेस गासै रायजो राजाया बर' आइ आफाया जि हास्थायनाय जोङो बेखौ लाबोनो हादोंमोन आरो लोगोसेनो गुबुन गुबुन हारि माहारिफ्राबो दिनै सान्थि बेयाव रायजो जानो लुबैदों। नाथाय दिनै जोंनि जिउ आरो सम्पतिनि रैखाथि गैयै बायदि मोनसे थासारि नुजादों। चिरां जिल्लायावनो बेबायदि जाथाया गोबां जादों आरो दिनै जों खोनानो मोन्दों, जों नुनो मोन्दों बै हाबा मावग्राफोरा बारग' NLFBनि सोद्रोमा आरो बिथांमोनखौ बेबायदि समाज बेरेखा खामानि मावनायनि थाखाय NLFBनिफ्राय होखारनाय जाबाय होननानै बिथांमोननि आफादनि दैदेनगिरिफ्रा दिनै फोसावदों। आङो खावलायगोन जाय बिथांमोना दिनै NLFBनिफ्राय खारनानै बेबायदि समाज बेरेखा सोरखौबा दाबि धमखि खालामनाय, फैसा लुटिनाय आरो सोरनिबा न'आव थांनानै सिलाइ देखायनाय, सोरखौबा गुलि गावनानै बुथारनानै गालांनाय बेबायदि जाथायखौ मावदों बिथांमोना गोख्रैनो मेन स्ट्रिमाव फैफिननांगौ आरो सारेन्डार जानांगौ आरो सान्थि परिबेसखौ गायसननायाव बिथांमोना बाहागो लानांगौ। आरो लोगोसेनो आङो सरकारखौ, पुलिस बिफानखौ खावलायगोन बेबायदि आयेन बेरेखा हाथियार लानानै समाज बेरेखा खामानि मावनाय, समाजाव हिंसायारि थासारि लाबोनाय, समाजखौ माने नोङो गोजोन थासारिखौ गैया खालामनो नागिरनाय जाथायखौ जायफ्रा मावदों बिथांमोननि सायाव सरकाराबो बेबस्था लानांगोन। दा बेखायनो दुलाराय बर' माहारिया बयबो सांग्रांथियै रायजो जानांगोन। जों बयबो गावनि जिउ आरो सम्पतिनि रैखाथिनि थाखाय बयबो खौसेथियै जोङो थांना थानांगोन आरो जों बेबायदि मोनसे कुनु थासारि लुबैया जायनि थाखाय समाजाव हिंसा हिंसि बेबायदि थासारिया सोलियो। दा बर' हारिया हाथियार लानानै सोमावसारदोंमोन। BLT आफादा हाथियार लानानै सोमावसारदों, सान्थि सुक्ति खालामबाय। NDFBनि मोनब्रै आफादा हाथियार लानानै सोमावसारदोंमोन। एबसु NDFB ज' लोगो नांनानै 2020 सनाव सान्थि सुक्ति खालामबाय आरो जोंनि ओनसोलनिफ्राय बर' हारिनि माहारिबाद आरो हारिनि थामोनथा रैखाथि आरो बड'लेण्डखौ लानानै जे हाथियारनि आन्दलनमोन बे आन्दलननि चेप्टारा जोब्बाय। दा बिथांमोना सान्थि परिबेसनि गेजेरजों गावबा गावनि जिउ खुंनाय, समाज दानाय हाबाफारियाव बिथांमोना मावगासिनो दङ आरो बिथांमोननि जिखिनि रिहेबिलिटेसन केस उइथड्र खालामनांगौ बे खामानिफोरखौबो सरकारा सम मथे दिनै मावलांगासिनो दङ आरो बिनि थाखाय एबसु आरो सुक्ति खालामग्रा आफादफ्राबो सरकारखौ जोङो नारसिनगासिनो दङ। नाथाय बाथ्राया जाबाय मा, बेबायदि परिबेसाव दिनै गोदानै माने बे आयेन बेरेखा हाथियार लानायनि जे थासारि बे सिगाङावबो सम सम जों खोनानो मोन्दों, नुनो मोन्दों जे माहारिनि थाखाय हारिनि सार्थआव हाथियार लानानै दावहा नांनाया आलदा आरो आयेन बेरेखा समाजाव जेब्लाबो समाजखौ गोजोन गैयै, समाज बेरेखा खामानि मावनाय, आयेन बेरेखा बे आयेननि हाथियार लानानै हाबा मावनाय आलदा थासारि जों नुनो मोन्दों। दा बेखायनो बे थासारिया दाबो जोबाखै आरो बेयाव माबा नङा माबा मोनसे असान्थि परिबेस लाबोनायनि राजनितिक माने षड़यन्त्र थानो हागौ होननानै जोङो सन्देह खालामदों आरो बेखौ सरकारा क्लियार खालामनांगौ। खारन बेबायदि थासारिया मानो फैफिनखो, मानो जाफिनखो, सोरनि थाखाय जादों आरो जों नुनो मोन्दों माखासे मानसिफोरा दिनै ससियेल मिडिया फेसबुकआव माने बिराद गाज्रि गाज्रि बाथ्रा बुङो।
बिराद गाज्रि माने प्रलोभन होयो आरो बिथांमोननि माखासे गाज्रि बाथ्रानि थाखायनो माखासे जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनि ब्रेना डाइभार्ट जायाखै नङा डाइभार्ट जादों जि खोथाफोरा बास्तब नङा जि खोथाफोरा कुनु माने बिनि माने प्रेक्टिकेल नङा आरो जि खोथाफोरनि कुनु बिथा गैया बेबायदि माखासे बाथ्राफोरखौ बुंलाबायनानै दिनै समाजखौ असान्ति खालामनो नागिरनाय थासारिखौ नुनो मोन्दों दा बेखायनो बेबायदि जिफोर चक्र दङ बेबायदि जिफोर व्यक्तिफोरा दिनै समाज बेरेखा बा सोरनिबा बेरेखायै बाथ्रा बुंबाय थानाय जों नुनो मोन्दों बेखौ साइबार क्राइम IT सेलनि गेजेरजों सरकारा एग्जामाइन खालामनानै तदन्त खालामनानै बेबायदि माने थाखायनो जुदि बेबायदि जाथायफोरा जुदि बांदोंब्ला बिनि सायावबो मोनसे इनभेस्टिगेशन खालामनांगौ होननानै दुलाराय बर' फरायसा आफादा जों खावलायो बर' समाजाव गोदानै बेफोरबायदि हाथियार लानानै जोनोम जागोननि सम्भावना जानाय बेफोरबायदि जाथायखौ नायोब्ला बिनि गेजेरजों बिनि जिखिनि थासारि बिनि सायाव नोंथांमोना दुलाराय बर' समाजजों मा मेसेज होनो सानो दा जोङो अराय गोजोनखौ लुबैयो सान्तिखौ लुबैयो माहारिनि थाखाय जोङो माखासे समाव हाथियार लानानै सोमावसारनांदों सोमावसारनायनि चेप्टारा जोब्बाय फिन आरो माखासे जोंनि सेंग्राफ्रा NLFB मुंनि मोनसे आफाद दानानै बिथांमोना हाथियार सोमावसारनायनि थाखाय थांदोंमोन नाथाय सरकार रायजो राजानि आपिलाव बिथांमोना दिनै फैफिनबाय सरकारजों सावरायगासिनो दं केम्पआव दङ नाथाय बिथांमोनजोंनो जायफोरा हाबा मावफादोंमोन बिथांमोननि केडार बे केडारनिफ्रायनो माखासे केडारफ्रा दिनै गावनानै थांनानै बेआइनि बा समाज बेरेखा आयेन बेरेखा हाबा मावनाय बे बाथ्राखौ NLFBनि दैदेनगिरिफ्रानो बुंदों आरो बिथांमोना बिनिखायनो एक्सपेल खालामदों दा बेबायदि थासारिखौ जों मालाबाबो लुबैया जायफोरा मावदों बिथांमोनाबो संजम जा मेन स्ट्रिमाव फैफिन ज' थांना थानाय बा समाज आरो हारि दानायनि हाबा मावनांगोन न'खर दानायनि हाबा मावनांगोन आरो बेबायदिजों समाजा मालाबाबो जौगाया समाजा मालाबाबो जोङो थांनानै थानो हानाय नङा आरो हारिया बेजों गोलैगोन हारिया बदनाम मोनगोन आरो जोंनि हारिनिफ्राय बेबायदि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा पुलिसजों मालाबा एनकाउन्टार खालामजागोन दायनिगिरियाबो खालामजागोन दाय गैयियाबो मालाबा बे जाथायनि नामावनो दिनै एनकाउन्टार खालामजागोन आरो बिदिखौथ' जों मालाबाबो लुबैया कुनु सासे मानसिया सान्ति सुक्ति जानायनि उनाव बेबायदि जाथायनि गेजेरजों जिउ जोबनो गोनां जानायखौ जों लुबैया दा बेखायनो राजा बर' बिथाङा भबिष्यत दङमोन जों बिथांनि न'खराव थांदों बिथांनि न'खरा जोबोद गोरिब बिथांनि बिमाजों जों रायलायदों दा बेखायनो जों सरकारखौ खावलायदों आसाम सरकार BTR सरकार बिथांनि न'खरनि थांना थानायनि थाखाय अनसुंथाइ हिसाबै 50 लाख थाखा माने कम्पेनसेसन होनांगौ होननानै जों खावलायदों आरो बिनि सायाव माने तदन्त जानांगौ आरो दायनिगिरिखौ साजा होनांगौ